खुलुमबाय दिनै 2 अक्ट'बर दिनै गान्धी जयन्ती दा बे गान्धी जयन्ती दिनाव आसामनि थाखाय मोनसे मोजां खबर कलियाबरनिफ्राय नुमुलिगरसिम 4 लेन लामा बानायनाय जासिगोन बेखौ मोदी केबिनेटआ अनुमोदन होबाय आरो बेखौ बानायनो थांनायाव 6,957 crore रां नांगोन आरो बे लामायाव 34 किल'मिटार माने 34 किल'मिटार लामायानो एलिवेटेड करिडर जागोन मानोना बे काजिरङा नेशनेल पार्कनि गेजेरजों थांनाय लामा दा बेवहाय 34 किल'मिटारानो काजिरङा नेशनेल पार्कआव गोलैयो आरो जिब जन्तुनि रैखाथिनि थाखाय बे एलिवेटेड करिडरखौ नांथारगौ मानोना नङाबा बे 4 लेननि गारि खारनायाव जिब जुनारफोरहा खस्थ' मोननांगौ रैखाथि गैयै जानो गोनां जायो जायनि थाखाय बे करिडरखौ दरखार आरो बे करिडरखौबो बानायनाय जागोन एलिवेटेड करिडर बेयो जोबोद मोजां खबर बेनिफ्राय सेन्ट्रेल सरकारि साख्रि मावग्राफोरा 50 लाख आरो पेन्सनारफोरा 70 लाख बिथांमोनहा मर्गिया बानस हिसाबै 3% मोनसिगोन 3% बिसोरनो होबावनाय जाबाय बे बिराद मोजां खबर आरो लोगोसे सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया CIDजों माराथन जेरा खालामजागासिनो बेनिफ्राय जरहाटआव जुबिन गार्गनि 13 दिनिया जे मांगलिक कार्य जागासिनो दं दा बे सानथामनि हाबाफारि हिसाबै जरहाटआव सोलिगासिनो दं आरो बे सानथामाव जरहाटनि स्टेडियामाव लाख लाख जुबिन अनुरागिफोरा थांनानै बिथांखौ श्रद्धांजलि हैगासिनो दिनैनि रादाबा एसेनोसै